खुलुमबाय आंनि बे डेली आपडेट बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरां लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। दिनैनि मोननैसो खौराङाव दङ। दिनैनि सेथि खौराङाव दङ। थांनाय मैया बिटिसि सेक्रेटारियेट देहायारि बेंगुरा सुबुंफोरखौ गोहो होनायनि सायाव मोनसे मेल खुंनाय जादोंमोन। बे सावरायमेलाव बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय देहायारि बेंगुरा सुबुंफोरखौ ओनसोलनि समाजारि रांखान्थियारि जौगानायाव बिहोमा होनो आरो गोहो होनायखौ थि खालामनो थाखाय गाहाय मावखान्थिफोरनि सायाव सावरायनायाव गोसो होदों। मानगोनां सीएम प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सोरखारा बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय बायदि बायदि हाबाफारि जागायजेनदों। बिसोरखौ जिउ राहा, रोंग'थि जौगाहोनाय आरो गुबुन गुबुन फोरोंथायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव गोहो होदों। शिशु सारथिजों मोनसे गोरोबथानि फिथाय महरै सा 50 सुबुंफोरनो फोरमानलाइ होनायजों लोगोसे आइटिआइआव रोंग'थि जौगाथाय ट्रेनिं होनाय जागोन। ट्रेनिं लाखांनायनि उनाव सुबुंफोरा गाव गावनि जिउखौ रैखा खालामनायाव मदद होगोन। बेजों लोगोसे हेन्स फाउन्डेसन बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय थेरापि जथुम्माखौ खाबु होनो थाखाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव मबाइल थेरापि भेन जागायगोन। नैथि खौराङाव दङ। 8 सेप्तेम्बर खालि आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 15 सेप्तेम्बर 2024 निफ्राय जानो गोनां ग्रेड 3 आरो ग्रेड 4 थाखोनि मानसिफोरनि थाखाय एडिआरइ 2024 मायथाइनि आनजादखौ मोजाङै मावफुंनो थाखाय जिल्ला कमिशनार आरो पुलिस सामलायगिरिफोरजों मोनसे सावरायमेल खुंदोंमोन। गिबि मन्थ्रिनि मावख'आ बुंदोंमोन दि आसामाव फैगौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय जानो गोनां रायजोआरि थिसनथाइ आनजादफोराव रैखाथि आरो जेबो आयेन बेरेखा हाबा मावनायनिफ्राय होबथानो थाखाय आसाम पाब्लिक एग्जामिनेशन राहाफोर लादों। सिएमअनि बायदिब्ला बे आयेना सोरबा आनजादनि समाव आयेन बेरेखा हाबा मावोबा 10 बोसोरसिम जोबथेसालि आरो 10 कौटिसिम जुरिमाना होनांगोन आरो दायनिगिरि एबा हमजानाय सुबुंफोरखौ इयुनाव जानो गोनां आनजादफोरखौ होनो मोननाय नङा होनना फोरमायदों। गासै रायजोआव आनजादफोरखौ मोजां सालायलांनो थाखाय पुलिस बिफानखौ गोख्रों राहा लानो खावलायदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। थामथि खौराङाव दङ। आसामनि कामरुप जिल्लानि सिङाव थानाय पलासबारियाव सासे 50 बोसोर बैसोनि सुबुङा सासे 16 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों। गथ'खौ जिनाहारि खालामग्रा हिरेन कलिता मुंनि दायनिगिरिया थांनाय गोबां समफोराव उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामबोदों होनना अजद होनाय जादों। हिरेन कलिताया 16 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामखांनायनि उनाव हुमखि होदोंमोन दि जुदि गाव जिनाहारि खालामनायनि जाथायखौ सोरनोबा खोन्थायोब्ला गिख्रंथाव फिथाय मोनगोन होनना। थांनाय मंगलबाराव हिनजावसानि फरायसालिनि लोगोफोरा बे जाथायनि बागै बिखौ सासे जायगानि आइजोनो खोन्थादोंमोन। बिनि उनाव सन्देह जानानै आइजोआ गाग्लोबजानाय हिनजावसाखौ सैथोखौ खोन्थानो थाखाय हिनजावसानियाव सोंदोंमोन। बिनि उनाव हिनजावसाया दुखु गोनां जाथायफोरखौ आइजोनो खोन्थायो, जाय उनाव हिनजावसानि बिमानो खौरां हरो। बे जाथायनि सायाव गोख्रों साजा होनो थाखाय रागा जोंखांनाय जायगानि सुबुंफोरा कलिताखौ थाबैनो हमनो दाबि खालामो। सुबुंफोरनि बुंनाय बायदियै आरो जिनाहारि खालामनायनि दायाव दायनिगिरिखौ हमनानै सोंनाय फिननायनि थाखाय पलासबारि पुलिस थानायाव लांनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ। आसाम सोरखारा फैबाय थानाय 15 सेप्तेम्बर 2024 रबिबाराव जानो गोनां आसामाव एडिआरइ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आनजाद होग्रा सुबुंफोरखौ गुबुन गुबुन आनजाद हैग्रा जायगासिम जेबो हेंथा गैयाजासे सौहैहोनो थाखाय सा-सानजा सीमा रेलवेआ मोननै सरासनस्रा ट्रेन लामाफोरनि सिबिथाय होनायजों लोगोसे गासै मोन 12टा ट्रेनखौ आनजाद होग्राफोरनि थाखाय सिबिथाय होनो फोसावदों। आसामाव ट्रेनफोरा 14 आरो 15 सेप्तेम्बराव आनजाद होग्राफोरनि थाखाय सोलिगोन। बेखौ रोखा खालामनानै होयो दि सुबुंफोरा गावसोरनि आनजादाव जेबो हेंथा गैयालासेनो सौहैनो हागोन। बे सिबिथायनि थाखाय आलिपुरदुवार, बङाइगाव, गुवाहाटी, मरियानी, सिलचर आरो गुबुनफोर बायदि ओनसोलफोराव खारनाय आरो सफैनाय समनि थाखाय गुवारै फोरमायथि होनाय जादों। बाथि खौराङाव दङ। बिसिडिसिनि रायजो-राजाफोरनो टर्चलाइट राननानै होदों बिथां मिनुन मुसाहारिया। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 38 नं भैरबखुन्द बियाबनि सिङाव थानाय सान्थिपुर, बारला आरो आमजुलिनि बिसिडिसिनि रायजो-राजाफोरनो टर्चलाइट राननानै होदों सासे समाज सिबियारि मिनुन मुसाहारिया।
सा ओनसोलाव थानाय भुटान बर्डारनि हाजो खाथिनि माखासे गामिफोराव हाग्रानि मैदेरनि उदखाराव आबाद मावनायनि बिथिङाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांदों। जायनि जाहोनाव मैदेरा फैनानै खनले बिसोरनि आबाद मावनायफोरखौ गाज्रि खालामनानै गालाङो आरो रायजो-राजाफोरनि सायाव गोबां जेंनाखौ सोमजिहोयो। आरो बे माखासे जेंना-जेंसिफोरनिफ्राय रैखा मोननो थाखाय आबादारि आरो रायजो-राजाफोरनि ओनसोलनि जेंनाफोरखौ लानानै बे बिथिंनि सायाव नोजोर होनानै अरायसम रायजोनि जानानै खामानि मावबोबाय थानाय बारला एनजिअनि हेफाजाबाव 4 नं बनगुरु गामिनि गेलेग्रा फोथाराव टर्च लाइटखौ राननानै होदों बिथां मिनुन मोसाहारिया। आरोबाव मख'नो गोनांदि मिनुन मोसाहारिया गोबाव समनिफ्रायनो गावनि खामायनाय रांजोंनो गोबां सुबुंफोरखौ मदद होबोदों आरो माखासे गामिफोरनो मावबिथांखिखौबो लुफुंनानै होदों। आसामाव थोंजोङै थिसनजानाय आनजादनि थाखायबो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर लाबोना बेसेन गैयाजासे फोरोंथाय होदों बिथां मिनुन मोसाहारिया। 6थि खौराङाव दङ दुलाराय आसाम आदिबासि फरायसा आफादनि दैदेननायाव 3 घन्टानि धरना। गसाइगावआव दुलाराय आसाम आदिबासि फरायसा आफाद आसानि दैदेननायाव मैया गोख्रों खुद्रिसारनायखौ दिन्थिफुंदों। आसामाव थानाय आदिबासि हारिखौ ट्राइबेलनि गनायथि होनांगौनि दाबि खालामनानै आखायाव प्लेकार्ड बेनार लानानै खुंथायनि गोहोआव थानाय बिजेपि सोरखारनि सायाव एसटि मोननांगौनि दाबिजों गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों आदिबासि फरायसा आफादा। 7थि खौराङाव दङ बर'नि मुंदांखा सावथुन आर्यान प्रडाक्शनजों दिहुनजानाय थैसाम पार्ट 2 सावथुनखौ लिक खालामनायनि थाखाय सासे एस औवारी मुंनि इउटुबारआ हमजादों। फोरमायनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा गामिनि सासे सोमदोन औवारी मुंनि इउटुबारआ बङाइगाव इउनिभार्सेलआव बे सावथुनखौ नायनानै गावनि मबाइलजों भिडिअ' खालामनानै लादोंमोन आरो बे भिडिअ'खौ गावनि एस औवारी इउटुब चेनेलाव हगारनाय जादोंमोन। बे बाथ्राखौ मिन्थिनानै आर्यान प्रडाक्शननि बिगोमा आरो थैसाम पार्ट 2 सावथुननि हानजाफोरा मैया एस औवारी मुंनि इउटुबारनि न'आव थांनानै बे जाथायनि सायाव सावरायहैयो आरो सोमदोन औवारीखौ मालायनि भिडिअ'खौ गनायथि गैयाजासे इउटुबाव आपल'ड होनायनि थाखाय आयेन बायदियै माखासे रांनि जुरिमाना फोनांनाय जादों। एस औवारीया गावनि दायखौ गनायना लाना आर्यान फिल्म प्रडाक्शननि मालिक आरो थैसाम पार्ट 2 सावथुननि हानजाफोरनिसिम गावखौ निमाहा बियो। 8थि खौराङाव दङ रां जाख्ल'नानै खारनाय माइनाव ब्रह्मनि न'खौ सिल खालामनानै होनाय जाबाय। बाक्सा जिल्लानि मसलपुर ओनसोलनि सिङाव थानाय बांनाबारि गामिनि माइनाव ब्रह्मआ गोबां सुबुंफोरनिफ्राय ट्रेडिंनि गेजेरजों गोबां कौटि नंखायै रां लानानै खारनाय ट्रेडार माइनाव ब्रह्मनि न'खौ आसाम पुलिस बिफाना सिल खालामनानै होनाय जाबाय। पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनानै गावजों लोगोसे बिनि फिसायाबो खारखोमानानै दं होनना फोरमायदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै लागोन।